मादै जायो मादै बाक्सानि मादैसो बेबो ने हाफिनि दुन्दियाखौ गाफायजोबसै आइ आइ एफा गोबाव बेनो आइ आइ काजलगाव बाजाराव लांगोन आरो ना जोंहा आइया बेखौ जा फुस्था फुस्थालै बिराद गिदिर गिदिरखा खुसिया बेदरा नै जोंना अशक फुला मोजां बारखादों माखौ गुमा गोथाव माबे र' मादैया मोनदों मैया एसे बारबावगोनसो बिबारा बेयो खुसिया बेदर नैबे नोरसिंखौ होगोन खुसिया बेदराव नै जोंहा खुसिया बेदर जानोसै आब' गामिनि आब'बो दंफैयो आरोना गुमैबो ओमफ्राय गुमैया डिउटियाव थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय नै खुसियाखौ जालांना थांसिगोन जों दायो जानोसै आरोना ओमफ्राय जों दायो जानोसै खुसिया मोनबाय नै पनिर बाबानि बे बाबानि ना सावनाय बाथोन आलुजों अन्थाइ बाजाबजों मोदोमलायबाय आलु लाब्रा बानलु बाथोन ओमफ्राय नै ओंखाम जाखां माखां बिमाखौ एसे देलायहोबाय आरोना लोगोफोर आङो जोंना बिमाया जि खामानि दामानिल' मिथिथारो एसेबो देलाय मिथिथारा आरोना देलायबा जा साइस नुखायो नै जोंहा आइखौ लोगोफोर नै मुसुगुराबो दाबो जि रोजा खानायाव मालाय नै गेंग्रि गेंग्रिलायबाव ओमफ्राय गबाबो मालाय रोजायैनो थास्रोलायबावो नै खालि दा लाफा माइसा दांनाय दुन्दिया माइसा दांनायल'थार जोंना खामानिखौल' मिथिगौ देलाय मिथिथारा ओमफ्राय आं एसे देलाय होबाय लिपस्टिकबो फुनफेरा लोगोफोरनो फुनना होबाय आङो माबायदि नुयो होननानै ओमफ्राय जा लाजिखायो जोंना लोगोफोर बिमायानो ओमफ्राय सोरनो हरनो नागिरदों होनबाय बिजामादैनो होननानै जा दोखोमैनि होबाय आंनि लोगोफोर ओमफ्राय नै स्राय साद्रिबो जोमोलायबावबाय ओमफ्राय आंनि ब्लाउसखौनो गानहोदों ओमफ्राय नै थांसां क'क्राझारावलायबाव बेलासिनि खाजा मैगि एवदों लाबोदों गियान दुन्दियाया लाबो थोयो बेनो जादों नै जोंहा ओमफ्राय अयु मारै बाथारलै एक्टिङानो आं खेबलाहाय गावनि बाबाया लांथिया सनुआबो जादों गंग्राय मेनानानो आयु फाग्लियाव नै नाया बेसेबां मोनबोदों आइ आइ एफा गोबाव बेनो आइ आइ एसे बेनो मोनदों बोथिसेयावनो माजों जादों मैथाजों आयु दादां ना लायदोंमोन जोंहा आइया दादांखा नाखौ आजेसो दादां मा बुस्थु बे मामि मा बुस्थु खांखाय औ खांखाय सुनुआ बिबार खादों सुनुआ बिबैनि बिबारखौ खाबाय थायो नै जोंहा बेलासि लायबाय सुनुआ बिबार खालायबाय ओमफ्राय नै आयै आयै बिबैनि बिबारखौ खाजोब्बायहाय बिसु अहाय उन्दुदों मैया गोजांदों खोमा हाद्रियावसो उन्दुयो दांनाङा दादांखा लेथ्रासो फै मामि सुनु नै आबौआ जैनोनो फै नै फै नै जैनो नामा दे दे जै दे आबौखौ जैनो आबौखौबो जैनो दे एबार आबौखौ दे दे जैनो दे मा दे दे आथिङाव खुलुमदो आथिङाव आथिं ओइ जि साइस नुबाय नै बिराद गिदिर गिदिरखा अमा आथिं ने मा मैदेरफोरजों जानोसै आं अमा आथिंखौ नैबे मैदेरफोरजों जागोन मैदेरफोरजों फिसा दं ओनालाय अहाय एम्बुआलाय ओमफ्राय एम्बु एम्बु गैया आयंजों बाजा नोंहा
कुकार गाबनोसै फैनांला कुकाराव संनो जोंहा बोरमा माबा बोरमा लायनो अमा आथिंखौ नाखौ दुन्दियाजों बिदै जागोन बिदै नाखौ नाखौ अखानायैनि भिडिअ'जों लोगोफोरनि फुङाव जानो थाखाय आङो आलु भाजा एवगासिनो आरोना लोगोफोर आजाने ना माबा सरना लायनो मा होनोमोनलाय मैदुफुल बिबार हानदों जोंहा अनला जानो है सिरिजोब्बाय नै दल'ला आजा मादै मोनावनो हानफैदों मादै मोनाव बिबार लादों मा बिबारालाय ए जै होननायसो बिबारा जै होननाय दाबो थां बाजैनो थां हाय थुथुनो हनै सोर क्लास 9 बेखौ होनना मिथियोफोरो बियो क्लास 9 बियो गासिबो सोर क्लास 9 होनना मिथिगौ हाय थुथुनो साइज नुथारदोंना नोंखौ जै जों जानोसै जोंहा मैदुफुल बिबारखौ नै ओमफ्राय सुमफ्रामबो दंमोन सुमफ्रामबो लाबोदों सुमफ्रामखौ सिनायासै सान्दुङाव एम्फौआ आयौ खुदुमलायथारबाय एम्फौखौनो हनै बेहा मा बाबुआ नै बुरजाथार सेरबेसे आयो एम्फौआ साराय केजि गिदिरथार नै हाइजें ओमफ्राय थाइगिर ओमफ्रायो लेबु बेयो मा सबाइ गोरलै नै सबाइ गोरलैखौ समबाराव जागोन दे आयै दाउजों जानांगौ सबाइ गोरलैखौ नै बे जाबाय हालदै नै हालदैया मोजांथार ओइ गोजा खालि नै बुरजाथार नै हालदैया बाथोन जानांगौ हालदैखौबो नो बुरजाथार थारुनमोन नामा आइ बे थारुन खेवला आङो जायखिजाया बेखौ खेवला थारुनखौ नै बेहा आमलायनो ओइनै आयौ आमलाया गिदिरथार ए जानाय थाइसे जानांगोनहाय गिदिरथार आमलाया नै आयौ मार गिदिरखा ओइ बे सिंना फिसाबावसो जोंहा आइया बिजनेस मावो आरोना मैगंनि लोगोफोर गाबोन काजलगाव लांनो थाखाय दिनै सानथिफुर हाथायाव मालखौ बुरजा लानानै फैखायो आरोना मैगं बिजनेस मावो आरोना जा बिमाया ओरैनो थास्लायस्लाय नै जाय मैथाखौबो लांगोन दा माबायाबो बे रसना भिडिअ'आव हाबना नायनो नै बे जाबाय सिंसाबखौ दा जानोसै जा आं जानो बिहरफादों एम्फौआ नै जा लुदुथार लोदोथार नै एम्फौआ फुस्तानो गाबोन काजलगाव बाजाराव लांगोन आरोना जाया बेखौ जा फुस्तालै एम्फौआ मोजांथार नै नोगोर गोथाव मोनजाखागोनलै मोदोमा बरहानो नै मोजांथार लुदुबनो हाबफा हामबाय ने दादा मोना बोरो नोंखौ लाफायाखै मा आफैनि दुन्दियाखौ गाफायजोबसै इयाव थाथ' आबैनि दुन्दियासोनो मालाय नै लाफा बागाना मालाय दाख्लै खादोंमोन ओंखायनो बिजौआनो गैया सेस मैगं गाफायजोब्बायलै फिसौजोआ गैला इयाव थालै मैगं खानांगौ मालाय आबैया बिबैया मालाय मैगं खादों दुन्दिया खादों नै मेगनाव हाबगोन मा मेगनाव दुन्दिया फैयै गेसें जाजोबलायबाय फैदो खाया आबैनि मैगंखौ खायो नामा ओंख्रि जानांगौ थांसै फैदो नों बामजादों मादै जायो मादै बाक्सानि मादैसो बेबो ने बाक्सानि मादैसो रङियानि मादै रङियानि फुरिबायनो आं हालाहाय आंनि फिसाया बै दखानाव लेंबाय थायो दाना हनै दखानखौनो नाहरबाय थायो आं हालाहाय बेखौ जायाखोमा इसोरना बाजारानो गैया खोमा बाबाजों बुजागोन नोङो बाबाजों जाला होनांला बे दखानखौ नाहरबाय थायो माला खुलियो होननानै मोननैखौबो लाजोबबावबाय ए ओइ
ตราก็อายุด้วยถ่ายแล้วเด็กดำไม่ถึงเหมือนไอ้ซูรถขับไปให้